Hello friends, welcome to Prodip दैमारि YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे Prodip दैमारि YouTube channelआव बरायनाय जाबाय। दिनै 5 जुन, दिनै मुलुगनां आबहावा सान। नोंथांमोन दिनै बे मुलुगनां आबहावा सानजोंनो लोब्बा लाखिनानै आङो ओरैनो फांसे बिफांनि सावगारि आखिनाय बेखौ आखिहोनानै बादायलायनाय इदि खालामदोंमोन नोंथांमोन। दा बादायारिफोरा नै 3 रिंगा जाबाय। 3 रिंगा सिबाङाव सानैल' जाबाय नोंथांमोन। ओमफ्रायो दा बे सानैनि गेजेराव दा सोर देरहायो नोंथांमोना गाबोन फुंनि 9 रिंगायाव नुनो मोनगोन। ओमफ्राय दा नोंथांमोना दा बिथांमोननि सावगारियाव माबायदि लाइक होयो नोंथांमोना मिथियाब्ला सोलोंनानै लादो, रोङाब्ला। दा नै आङो नैबे अल्फ्रेड ट्रेभेलिं बिनिखौनो बोनोसै नोंथांमोन। दा बिनियाथ' फैबायथ' नैबे अल्फ्रेड ट्रेभेलिं फैबाय। ओमफ्रायो दा बेवहाय नैनियाव थुदो प्रफाइलाव। बेयाव थुयोब्ला नै कमिउनिटि ओंखारोना गोजौआव कमिउनिटि बेवहाय थुदो। बेवहाय थुनानै ओमफ्राय दा नै अल्फ्रेड बिथांनाबो मोनसे नै पस्ट होनाय दं आरोना फटक। दा बेवहाय नैदि दा इयाव 1.8K दङ। बेवहाय माने ओरैजाय लाइक इदि लाइक होबानो जागोन आरोना। जायना लाइकआ बांसिन बिथाङानो देरहानाय जागोन आरोना। दा आंनि माबायावबो बेबायदिनो थांनानै इसोरनि जेनेबा बादायारिफोरनियाव बेवहाय लाइक होनानै फैबानो जाबाय नोंथांमोन। बेबायदि आरोना। दा आंनि निजा इउटुबनि माबायावबा एसे बेलेग जाफैगोन। इयाव नायोब्ला नैयाव थुयो आंनिया। ओमफ्राय इयर चेनेल जाबायथ'। दा नै ओरै नै कमिउनिटि नुदोंना गोजौआव, कमिउनिटियाव थुनानै नेटआ खम माने नोंथांमोन। नेटआ नाङाखै फैबाय दा नै दा सेथि बादायारियाव दङ मुस्रि गौतम बसुमतारी। सेथि बादायारियाव दङ मुस्रि गौतम बसुमतारी। बिथाङा फार्स्ट हरदोंमोन आरो दा बिथांना नै 9 जन जाबाय आरोना। 9 जन। ओमफ्रायो दा सेकेन्डआव हरदोंमोन नैथि बादायारिया जाहैबाय मुस्रि बिरखां ब्रह्म आरोना। बिरखां ब्रह्म बिथांनाबो 9 जन जाबाय आरो दा सानैनाबो समान समान थांना दङ। बादायारि मुस्रि बिरखां ब्रह्म बेनाबो 9। ओमफ्रायो बादायारि से बेनाबो सेथि बादायारि मुस्रि गौतम बसुमतारी बेनाबो 9। दा समान समान जानानै दं नोंथांमोन। दा आङो आंनिफ्राय लाइक होनाय जानाय नङा आरोना। होजायो, होयोबा गासिनिखौबो होनांगोन आङो। ओमफ्राय आं होलायथ'ला। जायखिजाया नोंथांमोना अबे मोनसे सावगारिखौ बा सोरनिखौ साबसिन नुदों नोंथांमोना लाइक होदो। बिथांमोना जायना बांसिन बेनानो फार्स्ट प्राइजखौ मोननो हासिगोन। ओमफ्रायो जायना खम मोनो बेनो जेनेबा सेकेन्ड प्राइजखौ मोननाय जासिगोन आरोना। दाथ' सानैल'सो जाबाय आं। ओमफ्राय ओरै सावगारि आपल'ड खालामनायखौ ओरै 3 रिंगाखौनो दोन्दोंमोन। दाथ' रावबो हरबाबो जानाय नंला। ओमफ्राय फट' दैथायहरनाय माने सावगारि दैथायहरनायखौ आङो लादोंमोन। सावगारि दैथायहरनायखौ माबासिबांल' लादोंमोन आरोना आङो 1 रिंगासिबांल' लादोंमोन। नै हरनायनि समा फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 1 रिंगासिम एसेबां लादोंमोन आरोना नोंथांमोन। दा बेखिनियानो। नोंथांमोना दा बिसोर सानैनि गेजेराव सोरनिखौ मोजांसिन नुदों नोंथांमोना एसे लाइक होदो आरोना। लाइक होनानै सोरखौ देरहाहोदो आरोना। देरहानायाथ' दा सानैबो देरहाखासिगोन। फार्स्ट प्राइज आरो सेकेन्ड प्राइजनि गेजेराव सोलाय सोल' जासिगोन आरो। दा सानैबो सेम थांना दङ। नोंथांमोना एसे लाइक हरलायबानो जाबाय आरोना। देरहानायाथ' सानैबो देरहाखासिगोन। सोरबा सासेया फार्स्टखौ मोनसिगोन, सोरबा सासेया सेकेन्डखौ मोनसिगोन नोंथांमोन। दा अब्ला भिडिअ'आ बेखिनियानो नोंथांमोन। आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। आंनि भिडिअ'खौबो आरोना लाइक खालामदो। ओमफ्राय आरो बिथांमोननि सावगारिखौबो लाइक खालामहैदो। अब्ला बेखिनियानो नोंथांमोन भिडिअ'आ। थेंक्स फर वाचिं।